लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनाय गासैनिसिमबो बावहरग्रोबाय। दायो आङो दंफैयो नै जार गामिनि फिल्डआव माने प्रेक्टिस खालामनो फैदोंमोन खारनाय। अखाबो हादों माने मानसिफ्रानो फैयाखै दिनै। जों दा सानै दोङो, फैबावगोन सासे, बेखौ नेबाय दङ। ओंखायनो जोङो खारथ'वाखै। अखा हानायखायनो दिनै मानसिफोरा फैयाखै। अखा हानायालाय एसे खमायनायालाय थेवब्लाबो माने एसे डिस्टार्ब जायो नालाय अखा हानायजों, बेखायनो फैयाखै। गथ' फिसाफोरा बल गेलेनो फैदों दासो, नै सानैसो फ्रि हादों आरो अखाया एसे। दहाय गोसा हादोंमोन, दा एसे लासै लासै माने आसाम पुलिसनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय थादों जोङो। आंना फैगौ मासाव दङ सेप्तेम्बरनि 30 खालार खालि मुसलपुर केम्पनि बरबरि फिल्डआव जागोन। माने सोरनाबाफोर 30 खालार खालि दङब्ला अननानै आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरोब्ला मोजां जागौमोन। मानो होनोबा आङो दासान्दि लोगो मोनथ'वाखै रावखौबो बै सानखालि, हारसिं जानानै दङ। बेखायनो सोरबाफोर 30 खालार खालि दङब्ला अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो थाखाय गुरै खावलायहरबाय। हारसिंब्ला माने गोसोखौ माने मोजां मोना आरो थाङोना, लोगो मोनोब्ला एसे मोजां जायो। बेखिनिखौनो खावलायबाय। गोजोन्थों।